सिङाव जाहैबाय मानसि दं आरोना लोगोफोर ओमफ्राय थालिरजों नोगोर गोसा गोसा खुबैहरो आरोना हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बेगेल चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनै मोसौ फुजायाव माने मानसिफ्रा जा बुरजा जागोन नालाय जोंहा रिल्स लाहैनो नागिरदों बबे कानाडा सं बिसिनि कर्नाटकानि गान आरोना ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायबानो जाबाय ना मा होनो Super. Go ahead, go. I'm sorry. Batu. Big am I? Yuhu, ini apa kau dah? Kayak manis aja. Wah, ini flex aku ini. Ayo, ready. Push up.
मानसिफ्रा थैबायलै लोगोफोर ओमफ्राय जोंहा दायो थांसिगोन आरो ना माने मानसिफ्रा जा बाराद्राय जाबाय एकदमबारे होंगो दोंगो जागोन ओंखायनो जोंहा दायो न'आव थांसिगोन ओमफ्राय बेखिनिनि भिडिअ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनलायनोसैलाय बाय बाय